हाय लोगोफोर आंनि थाइजौ चेनेलाव गासैबो बरायनो थाबाय। आं दायो अन गुन्दै देनो थांगासिनो आरोना, नोंथांमोना नायलांबाय थादो। आं अन गुन्दैखौ मायाव देयो, मा उवालाव देयो आरोना। थोदो बिदिब्ला दायो आइजों जों फिथा गुन्दैखौ देनो लांबाय थादों आरोना। जोंहानाव देग्राया गैया, माने न' खाथिनि आइलाहानियाव दं आरोना, बिसोरना दायो थांबाय थादों। नै सनाफोर बेखौ दिंखि होनो आरोना, बेहायनो देगोन आरो जोङो फिथा गुन्दैखौ दायो। मेंसोबाय देना। सेवालि बिबार आरोना बेयो। दायो देखांना न'आव फैफिनबाय आरोना जोङो। दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर, मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, आंनि चेनेलखौ आरो शेयार खालामना हो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। बाय बाय।